Tini Tisalaikha Khumulwng Radapur BCO Drug Sanai Romno Kebengui Bodol Klaika Kami Hamkwrai ti Naikolnai Bodolni Loa Jimungbai Kaisano Khorang Drugs Phalmano ti Chamano Yakardi Topano Mothangdi Kami Hamkwrai ti Naikolnai Bodolni Bukhakti Juda Juda Raitabo Khazaka Aborok Ngkha Je Drugs Sanai Puila Manjakhake Khok Basi Sai Haike 50,000 Rang Committee no Marinai Second time Manjakhake Khok Rasai Eba 1 lakh Third time Manjakhake Kamini Tiklai Jangnai ti Committee ni Adongrok Action Nahanai Hini Khobui Kubuni Rajarok Khairi Jakha Tini sini o amsai hamkrai tai dofa hamkrai ni bagai jawo sungsaro tabu sini dofa rokni bisingo drugs nangoi ekdom sorry hamya ingya ba sini dofa komonani lamau thangi tongkha aboni bagai sing kasunani hene sini o amsai ni bororok sing tabu kaisa lama nahari tongo sing committee bo khalake aboni bisingo o committee khamani abo haike sing kami o nukhungo thangi bo sing Salaikha lai sing group kami obo sing Salaikha amake salaimani bisingono sing bahagya bono mothak mana hinai sini prai 6-7 masni sikangono sing committee khalai tongmani bisingo haipono charai rok abono haina hai yagrlai phimani tuinai o jorao khu singtai bo karakhe khlailaina hinai sini agi declaration sing from bo khlailaikhya abahike sing jo to okra sakara rok bai koksab laye baki declaration hangkai sing obo sing haino saijung khani committee khalaima bai sing obono rokha khlaimang lak amti hininai sing obono joto guardian soho yakhabo je sanai nangnai siklani amtai sohono sing obono soinai asak sini phanglak karon tani bagi hinke sing obono romui bui tobibo oba hike sing hamri manglak yakhabo romui talangai thana roko tunir khangkebo sing obo haina haisi borok phiyogir hor borok kuno jelobo daya action bo khlaya hangkai abon bagai sing baki khainai hingkai abon wansoka sing nukhungo bo baksa nukhungo nijini busa agini simi sai tongmani porbo muthak mayani bagai porbo binmanangkha muthakna ni sikangbo borok sare rokno tabu bok sawiko khnari malia aba haike sing amsani borok uduk manakha aba haike uduk namar karanno sachingo chini sikang advisor sai thangnai angbo khorsa advisor hisabuni tongo jarawo aboni bagena sing declaration from soinamani pore sing sini thana rogobo sing aboni information khaijak aboni yagulo sing jeta system thaching sai thangmani aba haino sing tabu khlailaina hanai oba hiki sini amsani tabu sini 12 ta kamio okra sakara aboni bagai sing tini ongkhlai tongo o ongkhlai mani karonno sing obon bisingtui sini bororok sini je declaration soinobo sing tini o announce sing sanai sini o jagao sini je punishment sini je o jaga dabi khaijaknai a dabi khaijaknai sing tini bo sanai abo romdi sing obo sini amsayo nungui tongmani bagai simiya baksa nukhungo o nungui tongmani bagai rang puisa krini bagai nukhungo bulai tok laing laikha manai khogui phaljaka abahani tui abono tui bo sing kaisa salaikha je borok manai khogui phalnai a manaino painai borok bo manja khangkai dondi marnai tai phalnai bo dondi marnai abahike bo sing kaisa salaijaka aboni bagai thachingo sing thaching sai thanai bini khoktui sing khanaka जों पुलियाव फार्स्ट टाइम बरक मानजा खांखाय फालनाय तै नंनाय मानजा खांखाय सोंताम खायनाय नि साका खांखाय जों सालायखा फार्स्ट टाइम जों 3 बार सिन वार्निं दङ फार्स्ट टाइम जों मानजा खांखाय 50,000 जों दाबि बनो जों दननि मारनाय आबो आगिनो गार्जियन सह तै नुफुनि जे चराय सिखला जत बरक नाबो सयरि गसिजाक बर यांगि दं सोमांगलाक रिया खांखाय बिनि आलका जों आबो उलो व्यवस्था नानाय आबो तो जोंआसो जरताबो खलायजाक যদি সেনো ফার্স্ট টাইমও जों 50,000 বদন্দিরি পর্যন্ত বহাই আজাগা থাংপির খাংকাই আপন পরে নেক্সট जों মানজা খাংকাই 1 লাখ সিনি দন্দিও সিনি সুইজাক দङ আবাহাই পর্যন্ত ওয়াই থামো যদি সেনো ব আপনি ইউজ খাইকা ইয়া বিনি নুখুংনি বরক অ নক নুখুং যে नोंनाय মানজাকনাय ব আকামিনি বনো जों रिख्लाय रहनाय हेने अमाहिके जों गामियाव जों सालायका आबनि बागै जों तिनि ताइबो जुरखाय फानकै तिनी ओ आमसानि बरक जों तिनी अंखल लाखिया सिनि ओ दफानि कमाजाक कमाय तंगमानि अबनो ताइसा ससाय नारफिनानि बागै ताइ अमाहाय गुबुन जागा रगबो जों खानावै तंगो WhatsApp खुलुकना YouTube खुलुकना कारण बेलाय वाना माइसिंचां काइसिनि दफारक जों गोबांमा बेजाति रक बाय नाखांकै जों गुलि रुवै तानै बुथाजागा नांलिया सुदु जों ताबुकसिन ड्राग्स बायसे जों थैनानि लामाङै दं फायजा जे जों तिनी खानामानि आमसायो kaisa ayang sini simna amchai yakhab sin jirene ayang na rose
हिसाबरम SI पजिटिभ जे मानदागै तंमानि जों खानामानि शतकराव SIB पजिटिभ जे जों खानामानि 64% रकनि दङ आबुनि बिसिंगो जों का सिनि बरक मां सिनि बरक 64% नि बिसिंगो 599% से सिनि बर रक ताइखे 1% आलका जातिनि बर सोहनि खानाव कारण सिनि बर ब जागा कलगि दंखा ब माहायखे ब मानजाखा आबुन रक्का खायनानि बागैना ताइ गुबुनि सिनि आमसाइनि बरक सिनि हानि बरक सिनि दफानि बरक नबो आं कयो अबा हायखेनो जत आनि खाजानि ताखौ बुखुर आनि जाति मासा आनि जत अकरा साकारनो आं कयो अबा हायखेनो जों रक्का खालायनानि बागै जतनो फाइ बासा खांखे जानाय अबा हायखे जों बद्द खालायनानि बागै ताइ अबनो मोथाकनानि बागै जे नोंनाय जानाय रकबो किसे वान सुक सितुन सिनि नेक्स्ट जेनारेशन सिनि सिकला रकसे सिनि फान आबो जुदि सेनो सिनि दफा कमाय अबरो कमाय थांनानि लामा ओङै दङ अबरो जुदि सेनो कमाय थांगांगाय सिनि दफानि ताइबो तलागो गलगै थानानि बागै अबाहाय लामा थाङै दङ आबोनि बागै आं हानि बरनो कयबुं अबो फायदि जों जतनो बाक्साखे जों मोथागलायनाय अबनो जों जतनो खाबासावै फान थंलायनाय जाते जों मोथाग माया साकयन्तनो अबरो जों जेसके फानो सिनि जत जेकुनु मुंसा व्यवस्था खालायफानो मोथागनानि बागै आं अबनो कयो जेसापानो पलिटिकल्स माने हिमु जाता नेता फानै तंथुं नुखुङो तंनाय तंथुं जत सोसाइटियाव तंनाय फां तंथुं जेस धर्म फान खाय तंथुं आं अबनो आनि कयमुं आनि खाजानि ताखौ बुखुरकते अकरा साकारा रकनो अबनो फायदि सोंका सुनानि बागै किसे मिसे सिनि अ ताबुक हिमबतक हिमतानि सिनि कक खानानाय रकनो सुनो ताइबो बुद्धि आबाहायके सुनो रखांखै बेलायखे हामनाय ताइ अबाहायके बमति सिस्टेम खालायखे हांखे जों अबनो ताबुक रखा खालायमानाय अबाहायके दिनै आं जतनि थानिनो आनि किसा सुबा सुबो सानमुं जों ताबो अर आसक सिसु गिया जे खालायमानि आबो सायासु गिया ngै मानोबा लाइन हामियाफानो मंगना आबन बागै अककनो खानावै बैसिनि अककनो खानावै बैसिनि थानि ताइबो फोरोंमुं बा बाहायके जों मोथागनाय बा ताइ सिनि लाइन का हामबावतै आबाहायके आं बुनि थानिबो आं किसा हेल्प सानो अबाहायता सिनि जुदि सिनि अबो खालायमारक जायांगै दं हांगोबा ताइबो जों गाहाम लामानि नायथुगै दङ जों बाहायके खालायनाय आबोनि बागै दिनै जों हिमबतक हिमलायो अ हिमबतक हिमनानि बागै जों ताबुक जेंलाय दङ अबाहायके जों ताबु हिम यांतै खालायनाय सिनि भारत पारा यांतै खेनबो सरदार कृष्ण चन्द्र रूपचन्द्र तैखाय सिनि आं देबसिं तै खालायनाय जों गुरियै खुमुलुं तैखाय सिनि डिक्लेरेशन याखाब सिनि जे अ कयमुं ताइ सामुंनो जों दिनै सावै अ हिमबतकनो जों हिमलायनाय आनि बुमु हंखाय बिमल देबर्मा आनि पारा बाहारम सरदार पारा आंखो ताबुक अ ड्राग्स ता फालदि ड्राग तासादि अबनि कायसा कमिटि खातेनेव आंबो कायसा एडभाइजार दङ अबाहाय तामनि बागैनो तिनि लिखाय दिनै सिनि गामि हामख्राय नायखलनाय बदल बाय कायसा रेलि संसार खाबो अंखाखाय ड्राग तासादि ड्राग ता फालदि ड्राग फालि मांग्राक ड्राग साय मांग्राक गामि हामख्रायनि जफा हामख्रायनि ताइनुखुं हामख्रायनो आबनो तुबि मांग्राक बनो केबेंनि कायसा तिनि सिनि हिमबतक तिनिनो कारेन्ट बजागा न अम हाइरेल खायकिया अबाहाय रेलि तो जों आसो खालायजिजाखौ थांनाय रखौ जों गोबां मा मिटिं रक खालायलायखा कगलाम सालायखा गोबां मा वान सुग्लायै अक्रा साकारा रक गामिनि अक्रा साकारा रक जतन वान सुलायै जों मिटिं रक आगि रक खालायखा हायफोन अबाहायचे हिमबतकले हिमलायाखौ दिनै फार्स्ट हिमबतक हिमलायो जों सेकेन्ड टाइम चराय रंनो ताम हने एवान्स दैनो तिनिनि हिमबतक सिनि सराय रकनो बिसेस कै सिनि सिक्ला सालाय रकनो अबनो कबनो मुसुंगो ड्राग्स माने बिसिंथै ड्राग फालाय माने बिसिंथै सिनि नुखुं रक सिनि गामि आमसाय रक बेलाय देरामाव क्लाय तंखा एवं अबाहायखनो सिनि दफाबो गमा माने बेखा कमनो बेखा थाङै तंखा बने बागै अ ड्राग न ताइ तासा सिदि ताबो ता फालसिदि बनो स्माय तांगै बेखाव खाव संगै नाना नांनाय अबो जों रेलि खायमा बायसिमि इंया अबो जों ड्राग न ता फालि हने सिरि खंमा बायसिमि बंया अबनो कयनाय सिनि सिक्ला सालाय रकनो যারা ড্রাগ চাই তংনাই এবং ড্রাগ ফালি তংনাই বরক নিজিনি খাওক ওয়ান সুগৈ স্মাই তাঙ্গৈ आं ताइ द्राग न फालिया आं ताइ द्राग न सालिया ताइ सिनि नुखुंनि हामारि जे तंमानि आबना आं ताइ सकमलिया हनै स्माय तांगै बखाव संगै नाना नांनाय अबनो कायसा कबमुं सिनि सिक्ला सालाय ताइ गामि आमसानि सिनि बिसेस काय नुखुंनि सराय रकनो कबमुं जों सिनि अर 12टा गामि दङ 12टा गामियाव बेबाक सालाय सुक्रुबै सालायमानि बिसिं थैखाय
sini 10-12টা রাইডারক নামজাকা ও রাইডাও বিসিঙ্গ সুংতঙ্গ ফার্স্ট টাইম যদি ড্রাগ সাই মানজা খাংখাই ব জুরিমানাবো মারনাই তাই ব পানিশমেন্ট ব মারনাই sini অ্যাকশন কমিটি দङ অ্যাকশন কমিটি অ্যাকশন খাইজাকনাই তাই বাকে जों ড্রাগসआव সেকেন্ড টাইম মাংখা বনা হাইনা হাই जों तेसा पानिशमेंट बरजाकनाय ताइ ब रां ब दन्दि मारनाय आबाहायके जों सालायखा अ रां जों गामि हामख्राइनि बदल मा तनाय ताइ आबुनि बिसिंथि गोबां मानसिनि साया सुजा बर' क्लाइजाक दङ बरनो जों आबुनि बिसिंथिखौ सोबानायनि खाखालाय जों आबाहायके बरनथानि फाइन दगनायनि खाखालायजा শুধু ফালনা অঙ্কনাই फालनाय रकनो बिसासखाय फालनाय रकनो जों बिसि दन्दि खायनाय एबं सानाय रक बर पानिशमेंट जाकनाय फालनाय हिंगांखाय ब 10,000 टाका 50,000 टाका फैला फार्स्ट मानजाखाय ब मारनाय जानाय रक बाहायनो आबाहायनो बरक मा कुनाय बुजाकनाय बरखाय मा बुजाकनाय आबाहाय जों सालायखा जों रैमानि हांखाय आबोथ' जों जतन वानसुलायखा जों आबनि बागैनो बार खालाय जों बर' रकनो जेसाय दंनाय बा फालि दंनाय ब्रंनो जों अमाहाय सिरखयावैनो गामि गामियाव जतन थानि सयना लायखा नि आं ताइ द्रागनो सालिया आं ताइ द्रागनो फालिया हनै आनि नुखुंनि हामारि बा हामख्रायनो आं ताइ आबनो केबेंलिया हनै स्माय तांगै कायसे नों सिंनासार खायदि नै जों सिंनासार अलरेडि नाबायसा नुखुंथगै जतनि गार्डेन एवं जारा साय दंनाय फालि दंनाय साय आफानंथुं जारा सिख्ला रंनि जतनि सयना बायसा जों अ भारत गामिनि जत नुखुंनि सिख्ला रत्न ताइ अख्रा रत्न जों नाका नुखुंनि फ्रेन्स दङ हा आंखा कायसे जागा ताबो गामि हामख्राय नायखलनाय बदलनि कायसे जों एडभाइजर कमिटि हिसाबै जों दङ अबर गोबां आनि साय कुलगतेबो साइड पाजन दङ एवं सिनियर कमिटि दङ कायसे सेन्ट्रेलि दङ जों 12टा गामि एवं सिनि खुमुलुङाव कायसा कमिटि दङ सेन्ट्रेल हिसाबै किन्तु जोंखौ र ताबो तिनिओ जे संसामा हांखाय र 4टा गामिनो तयै बाहरम सरदार मेघनाथ सरदार सुरेन्द्र ताइ जगत चन्द्र गामि अ 4टा गामिनो तै जों खालायलाय दंरो हायफानो सिनि 12टा गामिनि बिसिङाव जों साब कमिटि दङ ताइ 3टा साब कमिटि टोटाल 12टा कमिटिखौ 12टा गामि दं सिनि निन पदसे तामो आनि पदका आं एडभाइजर कमिटि हिसाबै अ नायखलाय बदल दं बिसेसकै सिनि सिख्ला चालाय रखनो अबंनो कबंनो मुसुङो ड्रागसा माने बिसिंथै ड्राग फालाय माने बिसिंथै सिनि नुखुं रक सिनि गामि आमचाय रक बेलाय देरामाव क्लाय दंखा एवं अबाहायखनो सिनि दफाबो गमा माने बेखा कमनो बेखा थाङि दंखा बने बागै अ ड्राग न ताइ तासा सिदि ताबो ता फालसिदि बनो स्माय तांगै बेखाव खाव संगै नाना नांनाय अबसुं रेलि खायमा बायसिमिं इया अबसुं ड्राग न ता फालि हनै सिरि खंमा बायसिमिं बंया अबनो कयनाय सिनि सिख्ला चालाय रखनो जारा ड्राग साइ दंनाय एवं ड्राग फालि दंनाय बरक निजिनि खाव वान सुगै स्माय तांगै आं ताइ ड्राग न फालिया आं ताइ ड्राग न सालिया ताइ सिनि नुखुंनि हामारि जे तंमानि आबनो आं ताइ सकमलिया हनै स्माय तांगै बे खाव संगै नाना नांनाय अबनो कायसा कबंमुं सिनि सिख्ला सालाय ताइ गामि आमचायनि सिनि बिसेसखाय नुखुंनि सराय रखनो कबंमुं जों सिनि अर 12टा गामि दङ 12टा गामियाव बेबाक सालाय सुक्रुबै सालायमानि बिसिं थैखाय सिनि 10-12टा राइडारक नामजाखा अ राइडाव बिसिङाव जों दङ फार्स्ट टाइम जदि ड्राग साइ मानजा खांखाय ब जुरिमानाबो मारनाय ताइ ब पानिशमेंट ब मारनाय सिनि एक्शन कमिटि दङ एक्शन कमिटि एक्शन खाइजाकनाय ताइ बाके जों ड्रागसआव सेकेंड टाइम मांखा बना हायना हाय जों तेसा पानिशमेंट बरजाकनाय ताइ ब रां ब दन्दि मारनाय आबाहायके जों सालायखा अ रां जों गामि हामख्राइनि बदल मा तनाय ताइ आबनि बिसिंथि गोबां मानसिनि साया सुजा बर' क्लाइजाक दङ बरनो जों आबनि बिसिंथिखौ सोबानायनि खाखालाय जों आबाहायके बरनथानि फाइन दगनायनि खाखालायजा শুধু ফালনা অঙ্কনাই फालनाय रकनो बिसेसखाय फालनाय रकनो जों बिसि दन्दि खायनाय एवं सानाय रक बरक पानिशमेंट जाकनाय फालनाय हिंगांखाय ब 10,000 टाका 50,000 टाका फैला फार्स्ट मानजाखाय ब मारनाय जानाय रक बाहायनो आबाहायनो बरक मा कुनाय बुजाकनाय बरखाय मा बुजाकनाय आबाहाय जों सालायखा जों रैमानि हांखाय आबोथ' जों जतन वानसुलायखा जों आबनि बागैनो बार खालाय जों बर' रकनो जेसाय दंनाय बा फालि दंनाय ब्रंनो जों अमाहाय सिरखयावैनो गामि गामियाव जतन थानि सयना लायखा नि आं ताइ ड्राग न सालिया आं ताइ ड्राग न फालिया हनै आनि नुखुंनि हामारि बा हामख्रायनो आं ताइ आबनो केबेंलिया हनै स्माय तांगै
kaisa nung signature khaidi ni sing signature already na baisa nukhungo nukhungthugui jotoni garden ebong jara sai tongnai phali tongnai sai aphanungtung jara sikla rokni jotoni soi na baisa chung o barota kamini joto nukhuni sikla rokno tai okra rokno singto na kamni friends rokno ha ang kaisa o jaga tabu kami hamkrai Naikolnai Bodol ni kaisa sing advisor committee hisabai sing tongo obro kabangma ani sai kulgote bo sai pajono tongo ebong sinor committee tongo kaisa centrally tongo sing 12ta kami ebong sini Khumulwng kaisa committee tongo central hisabai kintu singka oro tabu tini o je songsama hangka oro 4ta kami no tui Bahram Sardar Meknath Sardar Surendra tai Jogot Chandra kami o 4ta kami no tui sing khlailai tongro haipano sini 12ta kami ni bising sing sub committee tongo tai 3ta sub committee total 12ta committee ko 12ta kami tong sini nin pot se tamo ani padkang advisor committee hisabai o Naikolnai Bodol tong